Hello friends, बरायबाय Borders of Info official YouTube channel Assam Police नोंथांमोना रेजिस्टार को बोरै खालामनांगौ बेनि सायाव स्टेज 1 नोंथांमोना आपडेट लाबोदों टाइमाव दङ बारा हाखु-दाखु खालामनाङा मानोना गोरोन्थि एबा माने रिजेक्ट जानाय चान्स थायो बेखायनो मोजाङै सानै हयै एबा A to Z नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामना लाजोब बेनिफ्राय लासै एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि लास्ट डेट होनोबा गासैबो पस्टआनो आसाम पुलिसाव जि ओंखारदों बेनो जाबाय 16 जानुवारि दा मैया सिमा फोसावदोंमोन कि माने फेब्रुवारि दानाव जि आसाम स्टेटआव साख्रि जादोंमोन एबा जानो गोनां दङ स' बेखौ होजोबगोन होननानै नाथाय गोदान साख्रि दा एप्लाइ जानायखौहाय माब्ला साख्रि होगोन बेनि सायाव फोरमायथ'वाखै जेरै नोंथांमोननि आसाम पुलिसआ नेक्स्ट एडिआरइ जा एबा DHS जा दा जोङो नोजोर बोदों थ' बिथां मोनसे फोसावदोंमोन जे माने थांनाय बारनि प्रिभियास इलेक्सना बेनो जाबाय 27 फेब्रुवारियाव MCC नांदोंमोन होननानै अके स' अब्ला MCCआ जुदि थारैनो 27 एबा 30 फेब्रुवारियाव नाङोब्ला हमना ला 1 मानि उनाव हमना ला मार्चआ कमप्लिट MCC नांबाय बेनिफ्राय एप्रिल दानाव इलेक्सन जायोब्ला अब्ला बिनि गेजेराव मार्च आरो एप्रिलाव साख्रि होनो हाया स' बिनिफ्राय जुदि मोनसे आसा दङ 27 अके 27 फेब्रुवारिनि सिगां साख्रिखौ कमप्लिट खालामनो हागोन ना हाया आसाम पुलिसआ एग्जाम्पल 16 जानुवारियाव बिनि अनलाइन एप्लाइआ लास्ट डेट बेनिफ्राय सप्तासे उनाव फिजिकेल टेस्ट खालामनानै एग्जाम खालामनानै बेनो जाबाय फेब्रुवारि सेकेन्ड सप्तायाव साख्रि होनो हागोन ना हाया स' जुदि होनो हायोब्ला मोजां नाथाय होनो हायाब्ला बियो नेक्स्ट बेनो जाबाय दैज्लां बायनायनि उनावसो जासिगोन बेनो जाबाय फिजिकेल टेस्टआ अके स' बेखौ नोंथांमोना बयबो केन्डिडेट्सफोरा फंबाय बिनानावमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव नाथाय फार्स्टआवनो मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना डिमटिभेट दाजा प्रेक्टिसाव थाबाय था जानो हागौ बिथांमोना नाजागोन साख्रि होनो दा बे उननि बाथ्रा दा जोङो एप्लाइ खालामनोबा प्रसेस दङ जों बेखायनो एप्लाइ अनलाइनाव क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोनांथार बाथ्राखौ नोंथांमोना स्टेज 1 खौ लाबोग्रोदों बेनो जाबाय लगइन आरो रेजिस्टार नाव मोनसे अप्शन मोनदों अके दा जोंहा लगइन खालामनो हाया मानोना आइडियानो गैया बेखायनो जों आइडि लाग्रोनांगोन ना बेखायनो जोङो रेजिस्टार खालामग्रोनांगोन नङा होमबा स' बेखायनो बाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो जायफ्रा रोङो मबाइलाव खालामनो हायो आरो जायफ्रा रोङा अनलाइन सेन्टाराव थांनानै खालामबानो जाबाय अके देन जोङो बेयाव रेजिस्टाराव क्लिक खालामबाय दा खालामनाय लोगो लोगो फट' साइजआ नोंथांमोना गोरोबनांगोन बेनो जाबाय मेक्सिमाम फट'आ 450 किबिसिम आपल'ड खालामनांगोन नाथाय मोनसे बाथ्रा 100 किबिनिफ्राय बानायबानो जाबाय नङाबा बांद्राय फिसा किबि होयोबाथाय ब्लार जायो बेखायनो खायसे रिजेक्ट जायो एडमिट मोना दा बेखायनो हमना ला 200 किबिसिम नोंथांमोना मोजां होनो हागोन एन्ड बेनिफ्राय JPG JPEG PNG फर्मेट जानांगोन अके देन साइना मेक्सिमाम 50 निफ्राय 100 किबिसिम होबानो जाबाय 100 किबिनि बारनो मोननाय नङा बे मोननैया JPG JPEG बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सा बेनो जाबाय स्केन खालामनानै PDF खालामनांगोन होमबासो एक्सेप्ट जागोन अके जेरै नोंथांमोननि बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला एडमिट कार्डआबो जागोन मेट्रिक ना बेनिफ्राय फार्स्ट सार्टिफिकेट हमना ला बेनो जाबाय नोंथांमोननि HS नि बेनिफ्राय HSLC नि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बारा बेखौ नांथारगोन एक्टिभ थानाया बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेखौ नांगोन बेनिफ्राय T ट्राइब बेखौ आं बुंला बेनिफ्राय NCC दंबा होबानो जाबाय हम गार्ड ट्रेनिं दंबा होबानो जाबाय बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन दंबा होबानो जाबाय बेनिफ्राय एक्स NDB केटासबा गोबां सोंदोंना बेनो जाबाय नोंथांमोना मा नटिस मथेथ' खायलिफारानिफ्राय मोनसे एप्रुभ जानाय साइन थानाय नांगौ होनना बुंदों आरो जुदि गैयाब्लाथ' बेखौ उननि बाथ्रासो बिथांमोना होनोना चेक मोननाय 4 लाख रां मोनदोंमोन एक्सुवेलि आं गोसोआव दङ बाट बेसेबांमोनथाय 4 लाख मोनदों आं बेखौ मोननाय दङब्लाबो आंनि मथेब्ला एक्सेप्ट जागोन बेखौ PDF खालामनानै एटेचमेन्ट खालामनानै हरफाबानो जाबाय दे बार्थ सार्टिफिकेट हरनांगोन जुदि बार्थ सार्टिफिकेट गैयाब्ला एडमिटआ बेबो जायो बेनिफ्राय नोंथांमोननि जिनि एक्सट्रा दङ बेखौ हरबानो जाबाय आरो बुंदों PDF खालामबा मेक्सिमाम 200 किबिसिमल' आपल'ड खालामनो हागोन दे हमना ला आं बुंनाय बादि 100 हमना ला नैबे 100 निफ्राय हमना ला 150 सिम गाहाम नोंथांमोना किबि खालामनानै बेखौ स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन होमबासो साक्सेस जागोन नोंथांमोननि रेजिस्टार प्रसेसा दानिया रेजिस्टार खालामबा माबायदि खालामनांगोननो बेवहाय दङ जेरावनोखि गोजा मार्क दङ एबा स्टार मार्क दङ स' बेयो कम्पालसरि फिलआप खालामनांगौनो अके स' बेखायनो नोंनि नामनि सिगां हौवाफोरा नोंथांमोना स्त्री बानो जाबाय बेनिफ्राय हिन्जावफोरा स' नोंथांमोना मिसखौ होनो हागोन हाबा जायाखैब्ला आरो जुदि हाबा जानायफोरा नोंथांमोना श्रीमतिबो दङ मिस्टारबो दङ बेखौ नोंथांमोना नायना होबानो जाबाय दे बेनिफ्राय नोंनि नाम सार्टिफिकेटआव जेरै नाम दङ बेखौनो होनांगोन नङाबा लास्टआव डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय गालांगोन एन्ड मिडिल नाम दंबा होबानो जाबाय दङबा गैयाबा दा होसै आरो लास्ट नामाव नोंनि टाइटेलखौ होदो फादार्स नेम होदो मादार्स नेमखौ बाव होदो देन बेनिफ्राय फन नाम्बार एक्टिभ थानायखौ बेखौ होथारनांगोन
एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ बेखौ होनांगोन खायसेना भेलिडिटि गैयाबा आपडेट खालामनांगौ आरो एक्सपायार जानायनि 60 डेसिमल' थायो बेनि गेजेराव खालामाबा इनभेलिड जायो जुदि इनभेलिड जायोबा लास्ट अप्शन गोदानै एप्लाइ खालामफिननांगौ जायो अके हाइस्ट क्वालिफिकेसना नोंनि जोबथा पास जानाया मामोन ग्रेजुवेट ना एचएस ना एचएसएलसि बेखौ नायनानै खालाम आरो जेसेबांनो नोङो गोजौ लेभेलनि फरायनायखौ होगोन एसेबांनो मोजां प्रमोसन लेभेलाव बेखायनो होयोब्ला मोजां आरो गैयाबाथ' मा खालामनो बे नोंनि बाथ्रासै अके स' ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट होदो बेनिफ्राय पार्मानेन्ट एड्रेस नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआव हमना ला बेखौ होदो जास्ट एग्जाम्पल अदालगुरि अके देन जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो देन बेनिफ्राय कास्टखौ जोङो गोरोन्थि दा खालामथार अके एसटिपि आव होनांगोन दे देन बार्डेखौबो थुनाय लोगो लोगो केलेन्डार ओंखारगोन फिन खनसेबाव बहाय कनफार्म खालामनांगोन अके देन बेनिफ्राय नेक्स्टआव आधार कार्ड एबारो कम्पालसरि नांथारसिगौ आधार कार्ड गैयाबा रेजिस्टार जाया दे बेखिनिखौ आं नोंथांमोननो होग्रोबाय बेनिफ्राय बाव क्लिक खालामनानै रेजिस्टार खालामबा नोंनाव 60 सेकेन्ड टाइम थागोन बेयाव अटिपि थांगोन मबाइल नाम्बाराव बेखौ होबासो एप्रुभ जानानै नोंथांमोना मा बेनो जाबाय आइडिखौ मोनगोन आरो जेब्ला आइडि मोनोना आं खोन्थानाय बायदि नोंथांमोना मा लगइन खालामनांगोन बेयाव लगइन खालामनांगोन अके स' बेवहाय जोङो लगइन खालामबाय देन लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि एप्लिकेसन आइडिया मोननायखौ बेखौ होदो आरो बे आइडिखौ गैयाबाबो हायो लगइन खालामनो जेराव रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बारखौ होनानै बार्डेखौ होनानै लगइन खालामबाथाय नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो आं एप्लाइ प्रसेस भिडिअ नोंथांमोननो होगोन लासै लासैनो टेनसन गैया बाट बेखिनि बेसिकखौ नोंथांमोना लाग्रोबानो जाबाय दा बिनि फिजिकेल टेस्टआसो माब्ला जामारगोन बेखौहाय जुदि मार्चनि सिगां खालामाबा MCC लोगो मोनहैसिगोन मानोना 2026 आव आसाम बिधान सभा इलेक्सन दङ बेनो जाबाय एप्रिल मे दानाव जानाय चान्सआ दङ दे जेराव